गिबियावनो मेरि क्रिसमासनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन अननाय आरो हामग्लायनाय बावहरग्रोनाय थाबाय। थ' लोगोफोर बिहाराव माखासे माने सिख्लाफ्रा माने फासिनानै दंमोन आरोना। दा बिनि फुल आपडेटआ फैनो थांगासिनो दं। थ' नोंथांमोनहाबो जुदि भिडिअखौ इन्टारेस्टबा जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। लोगोफोर जाय बिहाराव माने फुस्लायनानै लानानै थांजादोंमोन आरोना सिख्लाफोर माखासे माने दालाल दंमोन। थ' बेयो मा जामारखो? थ' बिनि बागै दा उनाव जों सावरायगोन। बिनि सिगांनो फंनैसो बाथ्रा जोङो नोंथांमोननि गेजेराव सावरायग्रोनो सानदों। थ' लोगोफोर जोङो गोजाननि हाजोखौ बयबो समान आरो मोजां नुहुरखायो। थ' जोङो खाथियाव थांनानै सहैबासो माने हमदांनो हायो गोजाननि हाजोआव बेसेबां माने हाखर हाला बेसेबां गोजौ दं गाहाय दं बेफोरखौ जों खाथियाव थांबासो माने हमदांनो हायो आरोना। गोजाननिफ्रायथ' एकदम मोजां नुहुरो। थ' थिग बेफोरबायदिनो जोंनि बर' माखासे लाइमोनफ्रा माने उन्दै उन्दै हिन्जावसाफ्रा माने मालायनि गोदै रावआव आरो गुबुन जायगायाव माने मोजां साननानै खामानि मावनो थाङो आरोना। खायफाया माने न'खरनि प्रब्लेम बिदिनो थाखा फैसानि थाखाय बाहेरायाव थाङो आरो खायफाया माने सकजोंनो थाङो आरोना। माने गोजान जायगायाव माने मोजां होननानै माने बेफोरबायदिनो बेरायहैयो आरोना। जायगा नायनो थाखाय माने थांनो सानो आरोना। थ' बेफोरबायदिनो गोबां जोंनि बर' उन्दै उन्दै हिन्जावसाफ्रा माने फासिनानै थाहैयो। थिग बेफोरबायदिनो बिहारावबो माखासे माने सिख्लाफ्रा फासिनानै दंमोन। थ' बिनि गेजेरावनो जोंनि बर' हिन्जाव सासेयानो माने बिनि दालालमोन आरोना। बे दालालानो माने बिसोरखौ मोजां मोजां बुरखायनानै लाना थांबाय। मोसानायबाबो जिबाबो माने जि खामानिबाबो खामानि मावग्राया आरो मावहैखागोनानो। थिग बेफोरबायदिनो मोसानायबाबो जिबाबो माने खामानि मावनो थांहैबाय आरोना। थांनायाव माने दा खोनानाय बायदिब्ला मालिकआथ' माने फैसाखौ थिगानो बुजायो होननानै खोनानो मोनदों। ओमफ्राय जाय माने दालाल जाय हिन्जाव माने बियो माने बेफोरनि फैसाखौ जाजोबो आरोना। थ' बेनिखायनो जोंनि उन्दै उन्दै बिनानाव फंबायमोनहा माने एसे गावखौनो सांग्रांथि लाखिनाया गाहाम आरोना। मालायनि गोदै रावआव जेब्लाबो दागोजाव। माने मालाया मोजां मोजां होननानै माने लांनानै सोरबा बायदि मानसिया बिदिनो फासायग्राबो बुहुद थायो आजिखालि। माने गावनि पकेटखौ गरम खालामनो थाखाय माने गुबुनखौ फासायनानैबाबो माने गाव माने पकेट गरम खालामनो थाखाय बेफोरबायदिनो गोबां फासायो आरोना। थ' बिनि थाखाय जोङो गावखौनो सांग्रां जानाया गाहाम। जोंनि लाइमोन बर' सेंग्रा सिख्लाफ्रा माने बिहारावल' नङा गोबां जायगायाव बेफोरबायदिनो फासिनानै दं। अब्लाबो माने बिहारनि जि आपडेट माने माखासे माने बर' जाय सिख्लाफोर माने बिसोरो माने बारा फरायनाय मानायबो गैया होननानै बुंदों। माने बिसोरो माने थाखा फैसानि प्रब्लेमाव माने जेखि खामानियानो जाया मानो माने मावनो थांदोंमोन आरोना। मोसानायबाबो जिबाबो माने फैसा खामायनो थाखाय थांदों जाहैदोंमोन। ओमफ्राय दा माने बिसोरो फैसाखौथ' बारा मोनासै। जिसिबां माने फैसा मोननो गोनां दंमोन इसिमखौ माने बिसोर मोननो हायासै। माने बै दालाल हिन्जावानो माने जाजोब्बाय होननानै खोनानो मोनदों। ओमफ्राय दा माने बे बिहाराव जि माने फासिनानै थानाय सिख्लाफोर बिसोरो मा जामारखो नोंथांमोनहा बयबो मिथिनो हास्थायो नङा होमबा? माने खोनानाय बायदिब्ला बैसोर सिख्लाफ्रा माने दायो न'आव फैफिनबाय होननानै खोनानो मोनदों। माने बेफोरनि सायाव केस होनायनि खोथाबो रायज्लायनाय जादोंमोन। अब्लाबो माने माखासे खोथाफोरखौ सानै हयै माने बेखौ केस होनाय जायासै। मानो होनना बुंबा जानला मोनला केस होबानो जाया। बोरैबा माने खोथाया बैसोरो फैनानै उल्था फुल्था बुंफैनांगौबा माने जाय केस होग्रा बेसो उनाव फासिनायनि खोथाबो थायो। बहुद खोथा थायो बेनि थाखायनो माने केसखौ होनाय जायासै। ओमफ्राय दा माने बै जाय सिख्लाफोर बिसोर माने मोजाङै मोजां माने न'आव सफैनो हाबाय। ओमफ्राय खोनानो मोननाय बायदिब्ला माने जाय माने लेंहरनानै माने खामानि होग्रा हिन्जाव जेनेबा दालाल बे दालाला माने भिडिअ'फोरखौ इउटुबफ्राव नुनानै आरो फेसबुकफ्राव नुनानै माने गिनाय मोननानै बे जायगाखौ गारनानै गुबुन जायगायाव माने दोरोदबाय होननानै खोनानो मोनदों। माने बे जायगायाव गैला बियो माने गुबुन जायगायाव दोरोदबाय आरोना बे हिन्जावा। ओमफ्राय जायफोर माने फासिनानै थानाय सिख्लाफोर बिसोर माने न'आव गिदिंना फैफिननो हाबाय।
जिखुनु जाया मोजाङै मोजां फैफिननो हाबाय बेखौनो साबायखर बावहरो। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बेखिनियानोमोन। आरो जोबथारनायाव बेखौनो बुंनो सानगोन, नोंथांमोनहा माने उन्दै उन्दै बिनानावमोनहा आरो फंबायमोनहा जाहाथे मालायनि गोदै गोदै राव गोजावनानै जाहाथे बेफोरबायदि थाङा आरो मिन्थिया हसिया बेफोरबायदि जाहाथे थाङा, मालायनि गोदै रावाव गोजावा, बेखौनो आसा खालामो आरोना। थ' लोगोफोर बेखिनियानोमोन। थेंक्स फर वाचिं, लाभ इउ अल।